लोगोफोर इयो सोर सिनायोना ओइले जाहैबाय जोङो बयबो नायबाय थाखायोना भिडिअखौ ओमफ्राय दा दिनै नोंथांमोना मोन्दांथिनो सोलोंलांनो मोनबाय ओमफ्राय बेनो जाहैबाय सिस्टार मनालिसानि सिस्टार टिकलु सिस्टार आरोना लोगोफोर दिनै मनालिसा जोंनि आंनि फेभरेट एक्ट्रेस लोगो मोनगासिनो आरो सोरां ब्रादार्सजों रेस्टुरेन्टआव हाबनो लोगोफोर आंखौ सिनायगोन नामा सिरि सिरि थांगोन बायदि थांग्रोदो आंखौसो इदि खेबो 같이 가마다 이르는 안 끝나 하는 친구. 예. 저도 Karen gaya kena besra. Serang ada ya serang. First time Sister Monalisa ni dokanawहाय मा होनो कफि first time गाइखेर सायाव माने बिबार रस बिबार मोनदायनाय आरोना लोगोफोर इयो सोर सिनायोना ओइले जाहैबाय जोङो बयबो नायबाय थाखायोना भिडिअखौ ओमफ्राय दा दिनै नोंथांमोना मोन्दांथिनो सोलोंलांनो मोनबाय ओमफ्राय बेनो जाहैबाय सिस्टार मनालिसानि सिस्टार टिकलु सिस्टार आरोना जों जा मोजां मोनखायो बिथांनि गासैखौबो भिडिअफोरखौ जों नायखायो आरो आंथ' फेभरेटखा मनालिसा सिस्टारनि आरो नैबे सिस्टारनिबो आरोना मानो होनबा जोंहा सिस्टारनि फ्रेन्ड ना इसोरो ओंखायनो ओमफ्राय नै एक्टरखौ एसे देखायनोसै आरोना जोंना सोरां ब्रादारा हाय ब्रादार मोन्दांथि एमटि नार्जारि Thank you for visit. बिश्वनाथ सारियालि आंखौ सिनायो दा आं सिनायो आरो बेजों लोगोसे मा होनो गोबां स्ट'रि दं दा नोंसोरजों रिलेटेड थेंक इउ स' माच दे फैसा होआखै गोजोननाय मोनबाय सिस्टारनियाव हाबनानै रेस्टुरेन्टआव साया बिराद टेस्टिमोन जोङो माने गोबां बुस्थु जानानै फैखाबाय ओंखायनो जेबो जानाय जायासै खालि जोङो टिल' स्पेसियेल टिल' लोंबाय बिराद टेस्टि आरो नुखाबाय गला बिबार गोनांलाय टियाबो मार स्पेसियेल होमबाना लोगोफोर नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थादौ दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनसै गोजोन्थों दा मिनिलायलांगोन सोरबा सोरबा ब्लग लानायखौ लांजायलाङो आरोना समाव